हेल' लोगोफोर दिनै 15 अक्ट'बर आरो बे 15 अक्ट'बरजों सोमोन्दो थानाय जेसेबांनाखि कारेन्ट एफेयार्स आरो डेइलि जिके दं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि थाखाय रादाबबो जानानै फैयो। दा बेजों लोगोसे नोंथांमोनहा जानो हागोन जे फैगौ नोंथांनि जायखिजाया एग्जामनि थाखाय आसामनि एसआइआनो जा एबा एसएससियानो जा एबा पेड एग्जामानो जा जायखिजाया एग्जामनि थाखाय कारेन्ट एफेयार्स थाखायोखा नोंथांमोना सिलेबासाव नायबानो नुगोन मोनफ्रोमबो एग्जामावनो। दा बे कारेन्ट एफेयार्सफोरनि थाखाय नोंथांमोननो बियो हेल्प खालामगोन होननानै मिजिंथियो आरो डेइलि नोंथांमोना फुंनि समावहाय मोनबाय थानो हागोन 8 बाजिनि गेजेराव आरो गासैखौबो सिगांनि पस्टफोरखौ डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों नोंथांमोना मोनगोन। बे जाहैबाय आंनि ब्लग पेज आरो बे ब्लग पेजनि लिंकखौबो नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होगोन जाहाथे नोंथांमोनहा इजिलि फरायनानैबो लानो हानाय जायो। दा फैदो फारि फारियै जागायलांदिनि 1 नम्बराव नुनो मोननाय जागोन वर्ल्ड स्टेन्डार्ड डे हिसाबै फालिनाय जायो होनदों सानफ्रोमबो बा बोसोरफ्रोमनि 14 अक्ट'बर खालि 14 अक्ट'बरखौ वर्ल्ड स्टेन्डार्ड डे हिसाबै फालिनाय जायो होनदों। देग्लायबो वर्ल्ड स्टेन्डार्ड डेया फालिनानै थांजाबाय मैया एबा 14 अक्ट'बर खालि। दा देग्लायनि वर्ल्ड स्टेन्डार्ड डेनि थीमा मा होनदों थीमखौनो गोसोआव लाथारनांगोन। थीमा जादों प्रटेक्टिं द प्लेनेट उइथ स्टेन्डार्ड्स होनदों। दा बे देग्लायनि वर्ल्ड स्टेन्डार्ड डेनि थीमा प्रटेक्टिं द प्लेनेट उइथ स्टेन्डार्ड बेखौ होनना बुंदों। नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। दानिया बोसोरफ्रोमबो वर्ल्ड स्टेन्डार्ड डेजों सोमोन्दो लाखिनानै वर्ल्ड स्टेन्डार्ड डेनि पस्टार कन्टेस्ट बादायलायनाय जायो होनदों। बे पस्टार कन्टेस्ट बादायलायनायाव देग्लाय देरहासार जादों उइनार हिसाबै मोनदों ज्योति बिस्टनि। बे ज्योति बिस्ट बिथाङा देरहानो हादों आरो बिथाङा जोंनि भारतनिनो होनदों। नोंथांमोना सावगारियाव नुदों बिथांखौ खेबसे नायना लाबानो जाबाय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव बावैसो हारियाना रायजोआ मबाइल वाटार टेस्टिं लेब लन्च खालामदों होनदों। मबाइल वाटार टेस्टिं लेब। दा बेजों दैनि गुनखौ नायबिजिरनाय जागोन होनदों। बे हारियाना रायजोआ गावसिनि रायजोनि दैनि गुनफोरखौ नायबिजिरनो थाखाय बे लेबखौ खुलिदों होनदों। मबाइल वाटार टेस्टिं लेबखौ। दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लानो नांगोन आरो हारियानानि सोमोन्दै नोंथांमोनहा नायनानै लानांगोन। चन्डीगढ़ केपिटेला चिफ मिनिस्टार जानानै दङ मन'हर लाल खट्टार। गभर्नर जानानै दङ सत्यदेव नारायण आर्य बिथाङा। दा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 3आव दङ बावैसो एडिबिआ राजस्थान रायजोआव दै साप्लाइ खालामनो थाखाय $300 मिलियन फोसावबाय होनदों। दा बाहाय नुनो मोननाय जादों बावैसो एडिबिआ राजस्थान रायजोआव दै साप्लाइ खालामनो थाखाय $300 मिलियन फोसावबाय होनदों। आरो राजस्थाननि सोमोन्दै नोंथांमोना मिथिखागौ जे जायगाया मा होनदों रानस्राव रायजो। बयनिख्रुइबो रानस्रावसिन रायजोआ जाहैबाय जोंनि भारतआव राजस्थानानो। दा बेखौ नोंथांमोना मिथिखागौ। दा बेहाय नुनो मोननाय जागोन बाहाय बिथांमोननि दैनि सुबिदानि खालामनो थाखाय बिथांमोना नैबे एडिबि एबा एसियान डेभेलपमेन्ट बेंकआ मा होनो $300 मिलियन रां फोसावनानै होदों होनदों। दा एसियान डेभेलपमेन्ट बेंकनि सोमोन्दै मिथिनानै लाबानो जाबाय। नोंथांमोना नुगोन फर्मेशन 1966 प्रेसिडेन्ट जानानै दङ मासात्सुगु आस्क'आ बिथाङा एसियान डेभेलपमेन्ट बेंकनि प्रेसिडेन्ट जानानै दङ। दा उननि खौरां बारलांनायनि सिगां नोंथांमोना दिनैसो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो नटिफिकेसन बेल अन खालामनानै ला नोंथांनि सुबिदानि थाखाय। ओमफ्राय नाम्बार 4आव दङ दिल्ली रायजोआ बेटारि अपारेट भेहिकल्स माने बेटारिजों सोलिनाय गासैबो गारिफोरनि थाखाय रड टेक्सखौ गोदान निउ इलेक्ट्रिक भेहिकेल पलिसि बानायनानै बोखारनानै होनाय जाबाय होनदों। माने इलेक्ट्रिकनि जेसेबांनाखि कार दं बा जेसेबांनाखि गारि दङ बेफोरनि सायाव रड टेक्स लानाय जाला आरोखि। दा बे अब्ला दिल्लीनि दानि जानाखि गभर्नमेन्ट बिथाङा सोर जानानै दङ चिफ मिनिस्टार अरबिन्द केजरिवाल, लेफ्टेनेन्ट गभर्नर अनिल बाइजाल आरो केपिटेल निउ दिल्ली। बे जाहैबाय नेसनेल टेरिटरि हिसाबै नोंथांमोनहा मिथिगोन नेसनेल टेरिटरि हिसाबै जोंनि दिल्लीया गभर्नर जाया लेफ्टेनेन्ट गभर्नर थागोन। नोंथांमोना मिथिगोन बेखौ आं सिगाङावबो खिन्थाखांखाबाय माबायदि केपिटेल टेरिटरिनि स्टेटासा माबायदि बेखौ। नाम्बार 5आव दङ ताजिकिस्तान हादोरा गावसिनि हादोराव गोदानै हादोरगिरि अदेबानि प्रेसिडेन्ट थिसनबाय होनदों। ताजिकिस्तान हादोरा गोदान प्रेसिडेन्ट मोनबाय। बिथांमोननि मुङानो जादों होनदों इम'मालि रहमान। इम'मालि रहमाना ताजिकिस्तान हादोरनि गोदान प्रेसिडेन्ट। दा ताजिकिस्ताननि सोमोन्दै नोंथांमोना मिथिया जानो हागौ। केपिटेल जाहैबाय दासुनबि। बेनिफ्राय प्राइम मिनिस्टार जानानै दङ दा कहिर रसुलजदा। कारेन्सिया जाहैबाय चमनि आरो प्रेसिडेन्टनि सोमोन्दै खिन्थाखांबाय इम'मालि रहमान गोदान थिसनजादों। बेनिफ्राय नाम्बार 6आव दङ निउ केलेडनियाया दासान्दि बबे हादोरनि रिजन जाना दङ होनदों। नोंथांमोना मिथिगासिनो दङ। नोंथांमोना दा बावैनो सोलिगासिनो दङ भारतआव
भारतआव मोनसे रिजन दङ, बे जाहैबाय बड'लेण्ड। नोंथांमोना नुगासिनो दङ। दा बड'लेण्डआ मोनसे रिजन खालामना होदों, भारतनि सिङावनो थानाय मोनसे बिराद गिदिर मोनसे ओनसोल, आलादा रायजो बायदि। दा बेयाव नोंथांमोनहा गासैखौबो मोनखाजोब्बाय। दा बेबादिनो निउ केलेडनियाया फ्रान्स हादरनि मोनसे रिजन जानानै दङ होनदों, मोनसे पार्ट जानानै दङ फ्रान्स हादरनि। दा बे फ्रान्सनि सोमोन्दै नोंथांमोना मिथियाखैबा नायना लाबानो जाबाय। केपिटेल पेरिस आरो प्रेसिडेन्ट इमानुएल मेक्रन जाना दङ, प्राइम मिनिस्टार जाना दङ जिन कास्टेक्स बिथाङा जाना दङ। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा ओमफ्राय 7 नाम्बार दासान्दि निति आयगनि सिइअआ सोर जाना दङ होनदों, निति आयगनि सिइअ। दा निति आयगनि सोमोन्दै नोंथांमोना मिथियाबो जानो हागौ। नेशनेल इन्स्टिट्युट फर ट्रेन्सफर्मिं इन्डिया, बे जाहैबाय निति आयग। बे निति आयगनि सिइअ जाना दङ होनदों अमिताभ कान्त। बेनिफ्राय चेयारमेनखौ नोंथांमोना गोरलैयै गोसोआव लानो हागौ। निति आयगनि जायखिजाया फैखायोखा, जायखिजाया एग्जामाव फैयो, बेयो इम्परटेन्टथार। निति आयगनि चेयारमेना सोर जायो? बेयो जेब्लाबो प्राइम मिनिस्टारा जागोन। दा जेब्लाबो प्राइम मिनिस्टारा जागोन माने मा, दासान्दि जोंनि प्राइम मिनिस्टारा नरेन्द्र मदि बिथां जाना दं नालाय, बेनो निति आयगनि चेयारमेन जानानै दं एबा चेयारपारसन जानानै दङ। आरो नेक्स्टआव जाय प्राइम मिनिस्टार जाफैगोन, बे समावबो बेनो निति आयगनि प्रेसिडेन्ट चेयारमेन जागोन आरोखि। आरो सिगाङाव थांनाय बोसोराव बा सिगांनि खोलोबफोराव जायनि प्राइम मिनिस्टारमोन, बै समाव बिथाङानो चेयारमेन जादोंमोन निति आयगनि। आरो निति आयगखौ दानाय जादोंमोन 2015निफ्राय। हेडक्वार्टारा निउ दिल्लीयाव दङ, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बेनिफ्राय सिइअआल' सोलायबाय थागोन, बेनिफ्राय चेयारमेननि बेलायाव प्राइम मिनिस्टारखौ गोसोआव लाबाय थाबानो जाबाय। सोर नोंथाङा जेला सोंजागोन बे समाव सोर बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा बेखिनि दिनैनि थाखाय। आरो सिगांनिफोराव गुबुन गुबुन कारेन्ट एफेयार्स एबा मा होनो दैलि जिके मोननाय जादोंमोन, बेफोरखौ नोंथांमोननो लिंक होनाय जादों डिसक्रिपसनाव थांनानै नायबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।